दालाङा नै रायजोफोर सरायघाट दालां आयौ जागोन बे आयौ खारलां खुरलां होनजोब्बाय सरायघाट दालांलै रायजोफोर वाव बरिया नुदोंना रायजोफोर सरायघाट दालां ओमफ्राय नैबे दैसा फिसा दं आरोना बेनि थाखायनो बे दालांखौ बानायनाय जादों ओमफ्राय ओरैजाय न'खर मानसि दं आरोना बेहाय न'खर दङ बेहाय मानसि थाग्रा न'खर दं बेहाय ओंखायनो नै बेहाय बारनो थाखाय नै बिदि सरायघाट दालांखौ बानायनाय जादों हो दैया फिसाजोमोन ओमफ्राय बे जानाय नङा लामाया बे जानाय नङा आयो दा मानसिबो गारिबो बलायलांसै आयौ आयौ देन्जार लिङै लिङै र' आं उनाव थाथ'नोसै बारग्रोदो नैबे दै दङ आरोना ओमफ्राय ओरैथिंबो थांबाय दै ओमफ्राय ओरैथिंबो थांबाय दै आरोना नायलाय नै दैया नायलाय जाबाय होनलाय मानसि थांग्रा दं आरोना न'खर दङ बेहाय बेनि थाखायनो बे दालांखौ बानायनानै बारनांगौ जादों सरायघाट दालां बरिया दल' दल' थाबायनांगौलै बायगोन बोरैबा सोमावनानै थाबायोबा नङाखै बोरैबा लुंहैलायनायसै नै सरायघाट दालां वाव मोजां नुदोंना रायजोफोर नै जोंना गारिया खुनुरुखुम बारनो हाबाय वाव हाबाय नै बिराद गोलावखा नै सरायघाट दालां आथिं गैया एसेल' दाला दालिसो ओइ आथिङाव नै गुदियाव बायस'नायाव मा जानांगौ ओमफ्राय होले थांसै बारलांसै आयदै